बेलेग इम्पोर्टेंट कॉक साइथांका बेलेग नांगमनि कॉक जों तागलाई अ पांडा सीजन 2 नो जेंगानि किसा लेरि थांका तांगे लेरि थांकाय थाइजिनि बर्मन आदम साइथांका जों DD86 सुपर लीग जेंगमानि बागै बेलेग बी शेड्यूल मान बागै जों मन जेंगा लेथांका लेरि थांका हाइपानो पब्लिक on बेलाय डिमांड तमाने बागै एबा म्यूजिक हामजानाय रंनि बेलाय डिमांड तमाने बागै जों मनो दाखि दाखि जेंगानि बागै जों मानजाय दका आम हाकेनाव आमोन सारानि मसंगो थाइजिनि जे विनर जाक थाने बिसिनि बरनि जे एक्सपीरियंस बर शेयर खांका खाखलाय जों जेबो पॉजिटिव नाव जों सामंगो अंफोरो आबोनि रिजल्ट एबा आउटपुट बसों पॉजिटिव मानो आम हाकेना जों जिनि बुवाग्रानि दिदुल बुंबाय जिनि बुवा नायकल खालामबाय जिनि ऑनरेबल सीएम नि गाइडेंस बाय ते जिनि एंटायर जोतो टीडीएडीसी चाइते बुंबाय जों दिनै जिनि युथ राउंड नि बागै बेलेगिनो जों जागरूक दङ स्पोर्ट्स नि हाबारंतु जेतो आनि बेदेक तमानि स्पोर्ट्स नि बेदेक कायसा सिक्ला नायकल बेदेक कायसा ते जिनि म्यूजिक राउंड कल्चर नायकल बेदेक कायसा आबन बिसिङो जिनि जोतो एंटायर जिनि ऑनरेबल मेंबर्स जोतो न जानि जे बेदेक बेलेगिनो साखरे खाइ दङ लिमिटेड फंड बिसिङो सामो खाइ दङ हेल्थ डिपार्टमेंट थुम पीडब्ल्यू डिपार्टमेंट थुम दिनी एलआरएस डिपार्टमेंट थुम फिशरी डिपार्टमेंट एआरडीडी थुम जोतो डिपार्टमेंट न बेलेग बेलेगिनो जों हार्ड वर्क सामो खाइ दङ इवन आंगो बेलेगिनो प्राउडलि सारागो जेरे कुबिको जों 3.5 बोसोर 4 बोसोर काटतियो लिमिटेड फंड बिसिं फानो जिनि ऑनरेबल मेंबर्स जिनि टीम वर्क जिनि बुबागर नायकल थांबो जिनि ऑनरेबल सीएम दिलुंबाय जों बेलेगिनो सामं आउटपुट खायगायसि बेबा गोबां केबेंनि तंनाय पार्टी लीडर्स आबोन नायरिया नायथबजाय जोंनि बंनि एलेगिन तंनाय मानो बरबस जे एप्रिशिएट खायो ताइगे बरब जेसे क्वेश्चन खायो आबोन जों सामं तानानि देव बाहायो गिउ बाहायसि तांनि हकाय ऑलवेज जों आबोनो पॉजिटिव नाव जों नेगेटिव नाया बिकॉज ऑलवेज जों नेगेटिव ना हकाय जों नेगेटिव आउटपुट मानाय पॉजिटिव ना जों पॉजिटिव आउटपुट मानाय आबोन बे गोबां बरब क्वेश्चन खायो बा क्वेश्चन वैल्यू दं आबोन जों एप्रिशिएट खायसि नर आ ति प्राइड खाय तंग थंजन बे खलालै तंगा जागबो ने बाबा ओ ति प्राइड ने ना ओ आईसीए वेटरनरी कल्चर अफेयर्स अब कल्चर अफेयर्स बने तंग हायसि ओ रांनो जों इ बो पाइमानिया ओ फोना जों नखला कल गाय दिमानिया आ कल गाय जों रां आगल दं इ बजर रां अब पीडब्ल्यू आगल दं अब समचोली दं मेबी नों नो ज्ञान ताबनो हमारे बरक एजने एलिगेशन ने बोलता है वो केवल नहीं बोलनी बहुत सामुक से आबो जों बना हाइमे साये जों बना एप्रिशिएट खायो बिकॉज़ हमने पॉजिटिव नाउ तब को खायसि ओ जे दा तिप्रा आइडल जों जे तिने से हाबन को खाते थांनाय बिसियो जों फर्स्ट प्राइज सिखाचिनि विनर न 1 लाख जों तिनि यु डोन्ट तेबो इंटरेस्ट फरना बगै बंनो जों तेबो जागरूक खायनि बगै जों तागला तिनि ऑनरेबल सीएम तिनि ऑनरेबल जोतो मेंबर्स ते चिनि बुबा नायकल फंग जों टीडीएस हाबन बगते जों 2 लाख खायगा फर्स्ट प्राइज सेकंड लाख खायगा 1 लाख थर्ड प्राइज के 50,000 ते जों नो चिनो पांदन बेलेगन हामजमन बगै बेलेगन पॉपुलैरिटी माने बगै तारा शंकर मोटर नि बंनि बखक्तिबो बरक कायसा स्कूटी बरक स्पॉन्सर खायगा ताते चिनो ऑनरेबल चिनि ईएम चिनि आता कमकल साइथांका रिनानि कोतर को गया जों गाड़ी बोरि मानो इन फ्यूचर फाइनल टी प्राइज सीजन 3 ना काय जों गाड़ी खन रिमानो ताके जों बने लेवल न जों हाई मार्क लायने नों बनो सिरमान से पुलिस खेमन खेमन जों बनो तेबो नाइटक जब जब मा खायने ताके जेमन अरुणाचल गवर्नमेंट बो अरुणाचल आइडल खायो एवरी ईयर इंडियन आइडल तो सारेगामन तो कॉन्टेस्टेंट बंग आनि खरचा सगैनाय तांगे अब गवर्नमेंट ब्लेक अवेयरनेस दं म्यूजिक नथि ngai जों ति प्राइड खायमानि गोबां माने रिजन दं तांगे हंगे चिनि कल्चर न प्रमोट खायने हंगे चिनि कल्चर मोथांगिना हंगे चिनि नेक्स्ट जनरेशन जों बसका तान हंगे बेबा चिनि रेस्पोंसिबिलिटी सामे हंगे चिनि यूट्यूब नि थानिबो आवन बै ताबुक चिनि अजराबो तां चिनि बर्मन मेंबर साइथांगा चिनि अ हांगे सचिन देवबर्मन राहुल देवबर्मन बंनि बथि बाय रिजा अहा चिनि अ बिसिंगना सुरभि देवबर्मन अ जान होति इंडियन आइडल द फर्स्ट
female Indian idol Surabhi Devarman ki cinta bu worldwide web sini jago. Bo Indian idol simia. Bo Guinness World Record to ulta hanging khalai upside down je hanging khalai bo Guinness World Record bo khaisa abon kem sabai me nang Surabhi na moi chaji abon personal issue. Pia bo or talent na nang respect mar guys. O borno nang respect mar na. Abo tini bo Surabhi ne record ke sabai me bo. Bini mongta mo Surabhi Devarma bohani basa boti rohani basa. Abo chini kukhe barang lekin proud feel nan ko. Amai no ini bus lang abo. Orang participant खाने बिसिंगो गोबां मा सुरभि आसायनाय गोबां मा राहुल देवबर्मन आसायनाय गोबां मा सचिन देवबर्मन आसायनाय केबा बंगनि टेक्निकली सोशियली सिस्टेमेटिकली बर सपोर्ट मांगाय बर आज जागा सगैनाय आबो चिनि बिश्वास दं तेगे सको म्यूजिक ना कैसे बिथि जे बिथि दुगानो पाइनानि मानिया से बखर सगा पेरा सिजे मने पाइचालायो भोग देरा मचे भोग देरा मन बिथि मानो फियाबा जेबर जों हदास उदास जों दं जों डिप्रेशन नि दं Iman cini bela kena cini mental disturb gitu mo. Jero nang bakahani jarabo so music khnabo tong thoban jero music khnabo. Oma kaise bithi je bithi ba cini mentality je peace mano. Even cini music cini ti parasaro seringzai se asuru mo ke seringzai cini boros soina ab imagination bayre ngai chi. Tabi cini honorable judges so orang bosan asujang singagi cerai through radio record saman khnawo bor talented bor legendary singer bor compose khane kru bor legendary samna kru oh my singer tai chini bor bor chairman sahab saithang ka je picnic thangdani khoroksa borok chini gano khna dal jali khoroksa wanje bong saka ani experience ang share pen